उदालगुरियाव मिरु एबसुनि जानो गोनां हाबाफारिनि पस्टारखौ सोरबा दुथां सुबुङा बिसिना गालांदों। हारिनि गेजेराव गावजों गाव हिंसा हिंसिया मानो सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन जालांनो हमखो? गावजों गावनो पस्टार बिसिलायना हारिनि थाखाय मा दिन्थिनो सानखो आरो इयुन जोलैनो मा होलांनो सानखो? थारैनो बे बाथ्राया उन्दै गथ'फोरनि ओंखाम ओंख्रि संनाय गेलेलायनायनि मिनिथावसो आखु दिन्थिनाय जायाखैथ'। राजखान्थिनि थाखाय दिनै बर' हारिनि इयुना मा जालांनो हमखो? दिनै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दखरा एबसुनि सिङाव थानाय सुख्लाय दैसानि दालां साखाथियाव फैबाय थानाय मिरु एबसुनि जानो गोनां खुंगा 52 जुथुमानि थाखाय डिमाकुसि दखरा एबसुआ लगायना दोननाय बराय पस्टारखौ थांनाय हरनि समाव सिनाय मोनै दुथाङा बिसिना गालाङो। बे जाथायनि सायाव डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि बिथां मुनुज बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे डिमाकुसि पुलिस थानायावबो जाथायनि बागै गसर थिसननाय जासिगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। मोनसे जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो जोङो दुखु फोरमायनांगोन। जिहेथु जोंहा फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रौतायावहाय बड'लेण्ड फोथाराव फैबाय थानाय 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 बे मायथाइयावहाय कनफारेन्स जानो फैगासिनो दं। आरो बे कनफारेन्सनि थाखाय जोङो मोनसे बेनार नैबे सुक्लायाव जोङो होनाय जादोंमोन। सुक्लायनि जितु ब्रिज खाथियाव लामा सेरावनो हाइवे खाथियाव जोङो बे बेनारखौ होनाय जादों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे थांनाय नैबे हरनि समाव सोरबा दुथां सिनायै सुबुङा बे बेनारखौ बिसिनानै गालांदों, गाज्रियै माने बिसिनानै गालांदों। बेखौ जोङो नैबे सुक्लाय ओनसोलनि आरो बेयाव थानाय जों डिमाकुसि आनसलिकनिफ्राय जों बेखौ दुखु फोरमायदों। जों बेखौ सानदों जे बेबायदि दुथां गोसोनि बा गाज्रि गोसोनि जाय सुबुंफ्रा बेबायदि खामानिखौ मावदों जाहाथे बेबायदि खालामैया मोजां। मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु रावनिबो बेरेखा नङा, जोङो गोजोनखौ लुबैग्रा आरो ओनसोलनि हारिनि माहारिनि जायखि जाया हारि माहारिनि सुबुङानो होन, धोरोमनि सुबुङानो होन, जों बयजोंबो खौसे आरो जों सान्तिखौ लुबैग्रा मोनसे फरायसा आफाद। बिनिखाय जोङो दिनै बेखौनो लुबैदों जे बेबायदि हाबाफारिखौ फैबाय थानाय सम आरो सानफ्राव जाहाथे रावबो खालामा, बेखौ जोङो दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय सुबुंफोरखौ जों खावलायनो नागिरदों, ओनसोलनि सुबुंफोरखौ खावलायनो नागिरदों। आरो जुदि सोरबाफोर लामाथिं थांलाय फैलाय खालामनाय, जिहेथु हाइवे हिसाबै गोबां सुबुङा बेवहाय हान्थियो, सोरबा जौ लोंनानैबो फैयो, बायदि बायदि समाव बायदि बायदि सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो। बै सुबुंफोरखौबो जों खावलायनो नागिरदों जे जायफ्रा जि थांखियावनो थांलाय फैलाय खालामाथों मानो, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय नैबेबायदि जिथु हाबाफारि जे खुंनो लानाय बे बेनार लागायनायखौ जाहाथे बिदि खालामा, बेखौ जों फैबाय थानाय समनि थाखाय सुबुंफोरनिसिम गुरै खावलायहरदों डिमाकुसि आनसलिक जानानै। जि जाथायफोर जोंनि बिटिआरनि ओनसोलाव जि ISPL बिटिआर सरकारा खुंदों, बेनि बेलायाव जोङो ससियेल मिडियाफ्रावबो जों नुनो मोन्दों जे गोबां थावनिफ्राव नंगौ बेनारफोरखौ बिसिनानै बिदि थेरला बेला खालामना गालांनाय। दा बे बेलायाव जोङो गुवारै जों बुंनो सानाखै जे गोथे माने गोसोनि सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सान्दों। जे सोरबा जिहेथु आथिखालाव गोबां सुबुंफोर बा सेंग्रा सिख्लाफोर दङ जे माब्लाबा गावखौनो गोथौयै सानस'फ्लाङा। दा बेबायदि गोथे साननाय जायफ्रा गोथौयै सानखांनो हायाखै, बै सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सान्दों। आरो दिनैनि जिथु हाबाफारि जोंनि दखरा आफादनि सिङाव थानाय नैबे सुक्लायाव गायनाय बेनारखौ खालामदों, बेखौबो बेबायदि गोसोनि सुबुंफ्रानो खालामदों होननानै जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय नैबे हाबाफारिखौ खालामदों, जा बिथांमोना जाहाथे इयुनाव खालामबावा आरो रावबो जेबायदि खालामनो साहस खालामा, बेनि थाखाय जोङो अलरेडि मोनसे FIR जोङो डिमाकुसि थानायाव होनो थाखाय लिरखाबाय। जोङो दिनै बेखौ साबमिट खालामनाय जागोन आरो बेखौ जाहाथे आयेनगत बेबादि जाबाय थानाय थासारिनि सायाव जाहाथे आयेना नोजोर होयो आरो जे उचित साजा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे सरकारनिफ्राय होयो, जों बेखौ नारसिननो थाखाय गांसे FIR खौ होनाय जागोन। ইয়াতে ছিঙি দিয়া হৈছে, সেইখন আমি ইয়াতে শুক্লে বাকী গঢ়ি গঢ়িহনে দিছোঁ।
যাতে এটা যিকোনো সংগঠনৰ পোষ্টাৰটো মানে চিঙাটো দূৰ হ'ব, ভাগ্যজনক এইটো। আৰু কেইদিনমান আমি আহি আছিলোঁ ইয়াতে হাতীৰ কাৰণে ৰখবৰ কাৰণে। মই 2 দিনমান হ'ল অহা নাই, ইফালে শুক্লাই পিনে অহা নাই, নহ'লে এনেই আমি দলংলৈকে আহি থাকোঁ। কিন্তু যোৱাকালি মই অহা নাই ইয়াতে। কোনে যোৱাকালি ৰাতি ছিঙিছে নেকি এইটো আমি ক'ব পৰা নাই। এতিয়া ৰাতি ছিঙা হ'ব পাৰে, কিন্তু এইটো বিৰাট লজ্জাজনক কথা। এইটো ভৱিষ্যতে কোনোৱে এনেকৈ কামটো নকৰক, মোৰ এইটোৱে কামনা। আহি থকা সময়ত আপুনি এই যোনটো কামটো কৰিলে তেখেতক আপুনি কি মেছেজ দিব? যিজনে এই কামটো কৰিছে তেওঁ যদি ভৱিষ্যতে এইটো কামটো নকৰক, যিকোনো সংগঠনে হওক বা কোনো হওক, এইটো কামটো নকৰক। মই এইটোৱে গৰিহণা দিওঁ, ভৱিষ্যতে তেওঁটো এনে কামটো মানে নকৰক। আৰু जोंनि दुलाराय गासै बर' समाजनि जानानै मोनसे मेल खुंनो थाखाय जोंनि बेयाव मोनसे बेनार गिदिर होदोंमोन, नुदों, जोंबो थांलाय फैलाय नुदों। आरो बेनाराबो दंमोन। हठात हरनि समाव सोर दुथाङा सोर जोंनि हेंथायै बेफोरसा खालामना गालांखो जों आरो अनेकबो जों हरनि 10टा 12टालागै थायो हाथिनि बेयाव जोंनि दा हाथि फैनाय सम जादों। बेफोरबो नुना मोनासै, बिसोर मा समाव बिसिलांखो जों रायजोआनो नुनो मोनासै। बेखिनिखौ आं मिथिगौ जे गुबुना बा जोंनि हेंथायै सोरबा मावदों होननानै जों बेखौनो गासै रायजो राजाया साननानै लादों। आरो बेबायदि खामानि मावग्राखौ नोंथाङा नैबे ओनसोलनि जानानै मा खावलायगोन, जाहाथे इयुनाव बेबायदि आरो जाहाथे दा मावथों? बेखौनो जों सानो मानो बेफोरबादि जों जातिखौ लानानै धोरोमखौ लानानै बेफोरसो जाहाथे मावनाङा। जायानो बांगालानो होथों, सिमसायानो होथों, जि जातियानो बेनार होथों, बेनारानो थाथों। आरो उन भबिष्यतआव सोरबाफोर मावदोंब्लाबो मावनांलिया। धोरोमखौ लानानै, जातिखौ लानानै, अन्यखौ लानानै बेफोरसा दा खालामथो होननानै जों रायजोनिफ्राय खावलायनाय थायो। आरो